बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलआव मानि थाखाय बिथाङा जयेन जाखो आरो बिथाङा इउपिपिएलआव जयेन जानानै बिथाङा मा खामानि मावलांगोन बर' हारिनि आरो बिटिआर ओनसोलनि बे समाव आङो बिथां प्रमद बर' बिथांनाव आङो बे हाबाफारिनि सोमोन्दै बिथांनाव आङो सोंनो नागिरदों। गोबाव सम बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि जेंनाफोरखौ लानानै सोमावसारबाय आरो बेवहाय आङो गोबां मोनदांथिखौ मोनदों जे माखासे खामानिखौ जोङो समाजा मावनो हायो, माखासे खामानिखौ सरकारा मावनांगौ आरो सरकारा जेब्ला मावा अब्ला जोंनि जौगानायफ्रा नांगौ बायदि जाया। दा बेनिखायनो सोमावसारनायनि गोलाव समनि जे मोनदांथि सोमावसारनायजों जोङो माखासे खामानिखौ मावफुंनो हायो आरो बेखौ दिनै जों मावफुंबाय, मोनसे गोरोबथा जों मोननो हाबाय। सोलोंथाइनि फारसे सांग्रांथि लाबोनो खामानि मावदोंमोन, जोंनि मानसिफ्रा सांग्रांथि फैबाय आरो जथेस्थ' फैबावनांगौ, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन। समाजाव जौ जुवा खोमसि फोथायनाय बायदिसिनाफोरनि फारसे सांग्रां खालामनांगौ, बेखौ जोङो खालामनो नाजाबोबाय, दाबो जोबाखै। आद्रा थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन बा हारिनि आफादफ्रा मावलांबाय थागोन। दा दिनै जोंनि थाखाय मोनसे गोनांथिया जाहैबाय मा, जे सरकारा गोबां खामानि मावनांगौ, जेरै सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनांगौ, जोंनि रांखान्थिनि जेंनाखौ सुस्रांनांगौ, जोंनि साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोरनि बेखार जेंनाखौ सुस्रांनो हायो। गोबां जेंनाफोर दङ जायखौ सरकारा नांगौ बायदियै मावोब्लानो सुस्रांनो हायो। नाथाय जों नुनो मोनदों जे बेखौ नांगौ बायदियै खुनु बिथांखि लायैखाय मावैखाय दिनै बेफोर जेंनाया गोग्लैसोनानै दङ। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बेखौनो मोनसे थिरांथा लादों जे दिनै इउपिपिएलखौ जोंनो दादोंमोन, एनडिपि प्रग्रेसिभ एबसु आरो जयेन्ट एक्सन कमिटि। दा बे इउपिपिएलआव हाबनानै नैबे बिटिआर जि गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथाखौ दिल्ली आरो दिसपुराव थानाय सरकारजों जेरैखि जाया खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे थासारि दानांगौ आरो बेजों लोगोसे हारिखौ जौगाहोनायनि गासैबो बिथिंनिफ्राय जिखिनि आद्रा थानाय खामानि बेखौ राजखान्थि भाबै मावनानै जोङो बेखौ फोजोबनांगोन। दा बिनिखायनो राजखान्थिया गुबुन मोनसे लामा, बेखौ मावनो थाखाय आङो पार्सनेलि गोबाव समनिफ्रायनो खुनु राजखान्थि दोलोआव लोगो लाया, एमएलए मन्त्रि जाया, एमपि जाया, बिदि होननानै आं माखासे साननाय आंनियाव दङमोन। राजखान्थिखौ आं गियोमोन, बे राजखान्थियाव फैनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा बायदिसिना जि आखलखौ दिन्थियो बेफोरखौ लानानै आं राजखान्थिखौ गियोमोन। नाथाय दिनै नुफैबाय जे राजखान्थिखौ जुदि जोङो गावनि बायदि खालामना लानो हायाब्ला, गावनि मानसिफ्रा जुदि साननाय हनायजों गोरोबनाय मानसिफोरखौ जुदि राजखान्थियाव लाबोनो हायाब्ला, गोदान सिन्था धारा थानाय, गोदान माने खोथा साननो हानाय, गोदान बिथांखिफोर लानो हानाय मानसिफ्रा जुदि राजखान्थियाव फैयाब्ला, बे सरकाराव थानाय मानसिफ्रा बिदिनो जोंखौ थगायबाय थागोन, नासयबाय थागोन, सोबख'बाय थागोन आरो माब्लाबाबो जोंनियाव सोलायनाय फैनाय नङा, जौगानायाबो नांगौ बायदि फैनाय नङा। दा बेनिखायनो राजखान्थि दोलोआव थानानै बेखौ जोङो बयबो ज' लोगो नांना दैदेननानै जोङो सरकारखौ सोलायनानै जोंनि गोसो गोरबोनि जि साननाय, जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि जि मिजिं, बेखौ जों मोगथाङाव महर होनो थाखाय गोख्रों खामानि मावलांनो थाखाय बे इउपिपिएलआव बाहागो लानाय जादों। बेसेबांसो मासि मोनगोन होननानै बेखौ खामानि मावनायजों जागोन। दिनैथ' बर'ल' नङा, गुबुन हारिफ्राबो बेवहाय फैदों, मैयानिफ्रायनो नुनो मोनदों। बेवहाय गोबां आफादनि दैदेनगिरिफ्रा बेयाव जयेन जाफैदों आरो गाबोन समफोर खोनानो मोनदों गोबां आफादफोर फैबावगोन। बेफोरखौ नोजोर होयोब्ला बिटिसि ओनसोलाव सोलायनायखौ बयबो लुबैदों। दा नंखायनो बयबो गोख्रोङै खामानि मावलाङो इउपिपिएलआनो सरकार दानो हागोन, आं बेखौ बे समाव मिजिंथिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा आं जि समस्थियाव गेलेगोन बेखौ नायगोन होनना बुंनायाथ' बे रायजोफोरनिसो खोथा। दा रायजोफ्रासो आंनो भट होगोन, बिथाङाथ' भट होआ आरो बिथाङा भट होनाङा होनबा रायजोफ्रा होआलासिनोबो थानाय नङा। बिदिब्ला थांनाय खनसेयाव बिथांमोना 40टा मोनगौमोन। बिथाङा बुंनानै हेलिकप्टार लानानै गामि गामि बेरायनायनि उनावबो बिथांमोना 19टाल' मोनदों आरो दाथ' अबस्थाया जोबोद गाज्रि। थांनाय पार्लियामेन्ट इलेक्सनाव नायोबा क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव बिसोरो गासै 2 सिटआवल' देरहाना दङ आरो बे क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव बिसोरनिख्रुइ जों बांसिन अलरेडि लकसभानि भटखौ नायोबा जों देरहाखानानै दङ। दा बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो खौसेयै दिनै खामानि मावनो ओंखारबोदों आरो बेखौ नोजोर बोजोबोब्ला बिथांमोननि माने थासारिया बारा मोजां नङा। ओंखायनो बिथाङा आंखौ नायनानै लाब गैया, गावखौनो नायबानो जाबाय। आरो आंजों चेलेन्ज खालामनानै मा मोननो, आंथ' बिथांजों चेलेन्ज खालामाखै। खामानि माव, जाथिनि खामानि माव, ओनसोलनि खामानि माव, समाज जौगानायनि खामानि माव, भटखौथ' मोनखागोन, मोनैनि जेबो खोथा गैया। दा बेनिखायनो
खामानि मावैखायनो बिथाङा गिदों आरो दिनै आंखौ लानानै बिथाङा बायदिसिना खोथाफोर बुंदों दा बेफोरबायदि खोथा बुंनायखौ रायजोफ्रा मिथियो समाजा मिथियो बयबो बुजियो दा बेनिखायनो बे समाव बेखौ लानानै जेबो गोनो गोथो जानो नाङा जोङो बयबो खौसेयै खामानि मावोब्ला सरकारा जेरैखिजाया सोलायगोन आरो मोजां मानसिफोरनि आखायाव गोहोआ फैगोन आरो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजा बयबो जयै माबा मोनसे मोननो हानाय सरकार फैगोन आङो बेखौनो मिजिंथियो। सार नोंथांखौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों एप्सआव थानाय समावनो बिथाङा गोबां थगायबाय आरो दिनै पलिटिक्सआव बिथाङा फैयोबा बेनिफ्राय डाबल गुड बिथाङा थगायगोन होनना बुंदों दा बे बिथाङा थगायनाय फोथाय खेबस' खालामनाया बिथांनिसो खामानि आंनि खामानि नङा आङो सोमावसारदोंल' आरो सोमावसारगिरि हिसाबै आंनि दायित्वखौ आं लादों आंनि बिबानखौ आं लादों समाजाव एबसुनि बिबानगिरि हिसाबै जि खामानि मावनांगौ बे खामानिखौ मावनायनि आं बिबानखौ लाबोदोंमोन थगायनाया बिथांमोनासो थगायबोदों मोनसे समाव गोरोबथा खालामबाय मडेल बिटिसि बानायगोन होन्दोंमोन मडेल बिटिसि जायाखिसै गोबां जौगानाय खामानि मावगोन होन्दोंमोन जायाखिसै दा बेफोर बाथ्राखौ लानानै दिनै हिसाब लालायोबा बिराद गोलाव जागोन दिनै रायजो राजाफोरनिफ्राय फैनाय फैसाखौ बिस्कुट राननायनि नामाव थाइसे थाइनैनि बिस्कुटखौ 100-200 थाखा लानानै बिथांमोना रानदों गोबां माने करापसन बेवहाय जादों दा बेफोरखौ हिसाब हमोबा बिराद गोलाव जों बुंनो हायो दा नंखायनो बिथांनि जि खोथाफोर बेखौ लानानै जों बारा सावरायनाङा बिथाङा ओरैनो माने मा होनो बेखौ रेजें खोथाफोरखौ बुंना मोजां मोनो उल्टां फाल्टां बुंना मोजां मोनो सानाव मोनसे मोनायाव मोनसे दा बेफोर खोथाफोरखौ लानानै जेबो खर' सानांगौ गैया दा बेनिखायनो जोङो गावनि खामानि मावनायावसो गोसो होनांगो हारिनि खामानि मावनायावसो गोसो होनांगो आं बेखौनो खावलायो। जोबथा कुइसन हिसाबै आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां बिजि मोनसे एलेन्स जागोन दावराव जाबाय थादों बेयो बेसेबां सैथो आङो ससियेल मिडियायाव गैया ओंखायनो आं बे खोथाफोरखौबो बारा मिथिया बिजेपिजों जों रायलायबाय थादोंमोन मानोना बे गोरोबथाया जानांगौमोन बे गोरोबथाया जाजासिम जोङो बिजेपिजों गोबां खेब सावरायदों बिजेपिनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाल मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा दिल्लीयाव माखासे अफिसारफोर मन्त्रिफोरजों जों खनले सावरायदों आरो बे सावरायनायनिखायनो नैबे गोरोबथाया जानो हादों दा दिनै राजखान्थि भाबै बिजेपिया मा मावगोन मा मावा बेखौ जों बुजिथ'वाखै दा बेखौ जोङो सावरायगोन आरो सोरबाया जुदि जोंखौ लानो गोसो जायोब्ला बा जोंजों लोगो नांनानै खामानि मावनो लुबैयोब्ला जोङो अरायसम बिथांमोनखौ बरायगोन मानोना जोंहा जेंना सुस्रांनांगौ जेंना सुस्रांनायासो जोंनि मेन लक्ष्य आरो गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया मोगथाङाव महर मोननांगौआसो जोंनि गुबै थांखि ओंखायनो दिल्लीयाव दिसपुराव बिजेपि सरकार दङ बे गासैखौबो नोजोर होनानै जायफोरा जोंजों खामानि मावनो आवगायबोगोन बिथांमोनखौनो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो अरायसम थियारि जागोन।